खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जिरायनाया सिदा जायाखै एसे खायथ्रा जादों जेयानो जाया मानो केसनि सोमोन्दै बिराद रंजानाय मोनदों आं जिहेतु हाइनेस केसजों जोंबो भुक्तभोगि जाबोनानै फैदों थांनाय 5 बोसोराव जोंनि हाइनेस केसफोरा एनडिएफबिनि हाइनेस केसफोरा जोबनांगौमोन नाथाय जोबनानै फैयाखै ओमफ्राय बेसेबांबा बोसोरनि उनावसो आंनि केसआ मैया जोबदों आंनि केसआ माबायदि जानायमोन आं बेखौबो नोंथांमोननो एसे फोरमायनि आरो जायफ्रा आंनो मदद खालामनाय बिथांमोननि मुंखौबो एसे मख'फानो लुबैदों जिहेतु आंनि केसआवहाय फाइनान्सियेलि बा खोथायै बाथ्रायै बायदि रोखोम बिथिङावबो मदद खालामदोंमोन बै व्यक्तिफ्रा बावहाय इउपिपिएलनिबो दं आरो बिपिएफनिबो दं बै दैदेनगिरिफ्रा मदद खालामदों आंखौ एसेब्लाबो ओरै नङा ओरै ओरै नङा ओरै सानै मानसिया बिपिएफनि सासे आरो इउपिपिएलनि सासे आरो सासे कन्ट्रेक्टर बै व्यक्तिनि मुंखौ लानो सानाखै बिथाङाबो आंखौ पुरा खोथायै बाथ्रायै मदद होदों एडभकेटनो मानो बेफोरबायदि हाबा खालामदों बयनिबो सिगां आङो जाय एडभकेट उकिलफोर बिथांमोननिसिम रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आं नैबेखौ बुंग्रोनो लुबैदों एनडिएफबिनि जाय सोद्रोमाफोर बा सोरबा व्यक्तिया हाइनेस केस गोनां दा रासिन लिडारफोरनावथ' गैखाया हाइनेस केसफ्रा दा जेसेबां हाइनेस केस दं बै व्यक्तिफ्रा एकदम गाहाय लेभेलनिसो दे न'खरावबो जेबो गैया बै व्यक्तिफोरना न'खराव मा दं खुनुरोखोम टुक टाक हाजिरा मावनानै जानांनाय बै व्यक्तिफ्रा बिथांमोननियावसो हाइनेस केस दङ ओंखायनो आं बुंगोन जुदि सुमन लेखाफोर फैदोंबा कर्टआव हाजिर जायालाफानो थानो नाङा आंनि बुजिनायाव आंनि मोनथिनायाव कर्टआव थां एटेन्ड खालाम एभ्रि मान्थ हानायमानि जोंनियाव दा जाय खुंथायाव सोर दं बा थांनाय बारावथ' इउपिपिएल दंमोन इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनाव थांनांगौ कर्ट गानायनि फिसफोरखौ बिनानै लाबोनांगौ होनांगौ बेफोरबायदि जायखि दैदेनगिरियानो थाया मानो बै व्यक्तिफोरनाव जिथु असहाय जोंनि एनडिएफबिनि गथ'फ्रा बा गथ'फोरथ' नङा लाइमोनफोर बा सेंग्राफ्रा बा फेमिलिफ्रा मोजां फेमिलि नङा मोजां न'खर नङा बा गावनि आथिङाव थिग मतन गसंना थानो हायि गोजोबसो बैफोरबायदिनावसो हाइनेस केसा दङ ओंखायनो आं बिथांमोनखौ बुंगोन सोरबा लिडारनो सोरबा मानो बेफोरबायदिनाव थां एसेब्लाबो फाइनान्सियेलि बिनानै उकिलफोरजों एसे मोजां रायलाय कर्ट गा बे आरो बाथ्राया थांनाय 5 बोसोरावहाय जोंनि एनडिएफबिनिनो दैदेनगिरिफ्रा जायफोर खुंथायाव दङमोन जायफोर पावाराव दंमोन बै व्यक्तिफोरा बुंदोंमोन जे नोंसोरो कर्ट गानाङा कर्टआव थांनो नांला पुलिसफोरा लिंहरोबा थांनाङा बे नङा बिसोरनि टटेलि एनडिएफबिनि गथ'फोरखौ फोथैदों बुथारदों बेंगुरा खालामदों बै व्यक्तिफ्रा बै दैदेनगिरिफ्रा बेंगुरा खालामदों जोंनि गथ'फोरखौ दा जुदि आंखौबो बुंदोंमोन दा थांसै कर्टआव मानोथो थांबाय थानांगौ बेफोरबायदि जुदि आं कर्ट गायामोनबा आंनि केसा दिनैसिमबो जोबनाय नङामोन आं बिसोरनि खोथाखौ माने एक्सेप्ट खालामना लानायमोनबा आं दिनैसिमबो कर्ट गानांबाय थागौमोन जिखियानो जाला बाव आं एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बा जायफोर हाइनेस केस दं बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना कर्टआव गा हाजिर जा कर्ट जुदि हाजिर जायाब्ला दा जोंनि एनडिएफबिनि लिडारफ्रा थैनोबो फोजोबनानै होआ थैनोबो फोजोबा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गावनिखौल' नायगोन गबिन्द धीरेन बर'आबो गावनिखौल' नायगोन सावरायग्रायाबो गावनिखौल' नायगोन फेरेंगायाबो गावनिखौल' नायगोन माब्लाबाबो एनडिएफबिनि केडारफोरनि खोथा सिन्था खालामा सानफेरा जुदि सानोमोनबा बिथांमोना जों हाइनेस केस जानांनाय नङामोन आं जाखिनि बुजिनानै मोनदांनाय बैफोर केसफोरा बर'नि बा एनडिएफबिनि लिडारफोरनाव गैया
मेक्सिमाम एनडिपिनि लिडारफोरनाव गैया थागोन प्लाटन कमान्डार सेक्सन कमान्डार सिअ डिपुटि सिअ बिसोरनावसो बै साब्रैनाव थागोन बाद बाखि ओरैहाय अफिसार रेंकनि बिसोरनाव माब्लाबाबो थाया केसा खारन बिसोरो कम्पिउटार बायदिसो थुयोमोन बै समाव बिसोर खामानिल'सो होयो उमुगाव थांदो उमुगाव इदि खालामदो उमुगाव इदि खालामदो किन्तु केसा नोंनावनो जागोन बे केसजों लोगोसे नों जे गथ'फोर बा गामिनि पाब्लिकफोरखौ बाहायदों किन्तु बेबो गामिनि पाब्लिकफोरनाव हाइनेस्ट केसा मोनसे केसाव 20 जनसिम दङ मोनसेल' केस बे मोनसे केसावनो 20 जन मानसि दङ खारन नोंबो थिनदों बेबो थिनदों बेबो थिनदों बेफोरबायदि थ' ओंखायनो आं जोंनि एनडिपिनि जायफोर हाइनेस्ट केस गोनांफोर बिथांमोना कट गानांगौखौ मालाबाबो ना खालामनो नाङा कटखौ एटेन्ड खालामबाय था 5 बोसोरानो जा 10 बोसोरानो जा गालांबाय था बे जोबलांगोन साखिफोरा सोरबा सोरबा थैगोन आंनाथ' उइटनेसफोरा सोरबा सोरबा थैगुलायलांबायमोन उइटनेसफोरानो सानै साथामसो थैबाय खारन दिनै पुलिस साख्रि मोनबाय बैसो जाबाय रिटायार लाबाय ना बेफोरबायदिनो एक्सपायारबो जालांदों आरोखि थ' जेखियानो जादोंला आं बे सेप्टाराव बारा बुंनो सानासै आंनो बे केसावहाय जायफोरा मदद खालामदों सार लरेन्स इस्लारि आं बेखौ मालाबाबो बावनाय नङा जेब्लानिफ्राय लोगो मोनदों अब्लानिफ्रायनो सार लरेन्स इस्लारियाव आं खुंथायाव दङमोन लरेन्स इस्लारि मोना इउपिपिएलआ अब्लानि समनिफ्रायनो सार लरेन्स इस्लारिया आंखौ मदद खालामदों फाइनान्सियेलि बा उकिल सुकिल बा गुबुन गुबुनफोरजों रायलायनाय बिथिङावबो मदद खालामनानै होदों सार लरेन्स इस्लारियाव इउपिपिएलआव बेफोरबायदि लिडार रावबो गैया आं दिनैसिम आं दाबो गोख्रों बुंगोन सार लरेन्स इस्लारि बायदि रावबो गैया आरो गावनि समस्थियाव सार लरेन्स इस्लारिया खामानिबो मावदों मावाखै होनना बुङा मावदों माब्रै खारन आं दतमा समस्थियावहाय बिपिएफनि केम्पेइनफ्रावहाय भिडिअ खालामनो लिंहरो अब्लानि समाव थाङो खालामहैयो अब्लानि समाव जोङो लामायाव सोंलाङो सोरनि लिडारमोनलै बियो होननानै बे सार लरेन्स इस्लारि बिनि नामखौ मख'यो बे हिसाबै आङो बेखिनि बाथ्राखौ बुंदों लोगोसे आरोबाव हाग्रामा महिलारि सार बिनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थादों मानो होननानै बुङोबा सार हाग्रामा महिलारिनिबो मोनसे गिदिर बाथ्रा दं बे सार हाग्रामा महिलारिया एसेब्लाबो ओरै नङा ओरै खालामहरदों लोगोसे आरो फाइनान्सियेलि हेल्प होदों सार हाग्रामा महिलारिनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो लोगोसे बिपिएफ दोलोनि निसिमानि जेम्स बसुमतारी सार एमसिएलए बिबो आंखौ गोबां बिथिङावनो हेल्प खालामदों आरो लोगोसे सासे दंबावो नाम मख'ला आङो नाम बुंनो एसे उसुबिदा मोनदों बै बे सासे बेक्ति कन्ट्रेक्टारा बेखौ बिदासो सोमोन्दोआव बिदा लिंनोसै आं बेखौ बिथाङा बिजनीनि थायो सापागुरियाव बियो जेब्लानो सुमन लेखा फैदों आं बिनाव एटेन्ड जाहैदों एटेन्ड जानायाव बेयाव आं सोंहैदों जे फार्स्ट टाइम कट गाफेरनाय माने ओरैबायदि जाया ओरैबो जाया जानायावहाय बिनाव आङो एसे सहाय लाहैदों बियो थां सिफायनानै ला एट'केरि लांदो होननानै बियो मेगन मेसेबनानै गारनानै हरदों बियो गारनानैथ' नङा आखाइजों आखाइ हरनानै होदों थ' होमबा बे बेक्तिखौ आङो बिदा लिङा मा लिंनांगौ जाखो आरो जिबनावबो आङो बै बेक्तिफोरखौ आंखौ जायफोराव मदद खालामनाय आं माब्लाबाबो बावनायबो नङा आरो बावनाय हानाय नङा थ' जोबथारनायाव आं बेखौनो बुंगोन बै बेक्ति जायफ्रा आंखौ मदद खालामनाय आरो खोथा बाथ्रायै हेफाजाब होनाय ना आरो आंनि लोगोफोर जायफोर लोगोफोर दङ रासिन आं सोमदोन बरगयारिजों आंनि माखासे बेक्ति बाथ्राफोरखौ शेयार खालामो गुबुनजों आं बेफोरबायदि शेयार खालामा खारन सोमदोन बरगयारियाबो आंखौ एसे बिनिफ्रायबो आं माखासे बाथ्राफोरखौ लायो बिनि खोथाफोरखौ आं शेयार खालामनानै जे आदा बिदि खालामदों होननानै बुङो बिबो एडभाइसखौ होयो आं उन्दैफोरनिफ्रायबो आंनि जुनियरनिफ्रायबो माखासे एडभाइसफोरखौ लायो बिजों रासिन आं माने शेयार खालामो सोमदोन बरगयारि बिजोंबो आं बिराद शेयार खालामो बहुत बाथ्राखौ आंनि बेक्ति बाथ्राफोरखौ आरो गुबुन गुबुनफोरजों आं शेयार खालामा बायो उसुबिदा मोनो खारन बिजोंबो आं एसेब्लाबो बिदा फंबाय बायदि जों माखासे बाथ्राफोरखौ शेयार खालामलायो नालाय बेक्ति बाथ्राफोरखौबो आं फोरमायनानै लायो नङाबा आंहा सोर दं रावबो गैया चिरां होन क'क्राझार होन बा माबायावनो होन आंनि न'आ अनलि आंनि न' बाय बाहागिफ्रा हरिजोबसो सानजाहाजोब
खिन्थु नोरैहाय आं रावबो बाय बाहागि बिदा फंबाय असे रावबो गैया अनलि दङ होनना बुंबा सोमदोन बरगयारि बेनो आङो एसेब्लाबो शेयार खालामो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय थ' सापागुरिनि जाय कन्ट्रेक्टर बिदा आं बेखौ रोजा रोजा साबायखर बावहरो आंनि आरो जोबथारनायाव बावहरफिनबावो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि